Coronani गिख्रंथाव गोसारनायनि थाखाय BTCनि बिसायख'थिया जोबनो गैयै समसिम दोनथ'जादों। आथिखालाव BTC ओनसोलाव रायजो बेंगिरिनि खुंथाय सासन सोलिबाय दंब्लाबो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरा गामि गामि बिसायख'थि फोसावदिंनानै भटार रायजोनि गोसो बोग्लायहोनो जुजिनायाव मुखुब जानायखौ नुनो मोनदों। बिसायख' फोसावदिंनाय समाव बहाबा बबेबा मोनसेनि हान्जानि बिजाथिखौ आर'नाइ गानहोना रायजोआ बरायदों, बबेयावबा सोरबा बिजाथिखौ रायजोआनो होखारहरदों। बेबायदि थासारियावनो थांनाय 29 जुलाइ बुधबार खालि 30 नं भेरगाव बियाबनि सिङाव थानाय खाग्राबारि मोखनाबारि गामियाव भट बिनो थांनायाव BTCनि बारग' लेङाइ बुंथिगिरि थामहिनबा BPFनि बिजाथि नेरसोन बर'आ रायजो राजाफोरजों होखारहरजानाय जाथाया ओनसोलाव लाजिफोनांनाय लाबोयो। आरो बे जाथायखौ लानानै BPF हान्जाया ससियेल मिडियानि गेजेरजों माखासे नंखाय बांसावनाय बाथ्राखौ फोसावो। बेराफारसेथिं दिनै बाथाबारि मोखनाबारि गामिनि गासै रायजो राजाफ्रा ज' जानानै BPFनि बेबायदि नंखाय बांसावनाय बाथ्रायाव दुखु मोननायजों लोगोसे सोमोनांनाय फोरमायो आरो बिथांमोना बुंनाय बायदि बाथाबारि मोखनाबारि गामिनि रावबो सासे रायजो राजाया BPFआव जयेन जायाखै आरो फैबाय थानाय समाव UPPLनि बिजाथि बिथां दावबैसा बर'नो भट होनानै देरहासार खालामगोन होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोना फोरमायथियो। सान अर्थात बुधबार बे खालि नेरसोन बर'आ बारग' डिपुटि बिथाङा स्पिकार बिथाङा मोनाबिलियाव फैदों गाला बर'नि न'आव। जों मिथियाखैमोन जे सोर फैदों। उनाव आं न'निफ्राय फैनायाव खोनाबाय जे जों गामियाव नेरसोन बर' फैदों सोरनाव गाला बर'नि न'आव। मानो फैदों मिथिया। बिदों फैफादों सेंग्राफोर गथ'फोर आरो सानैसो इसे बै खस्थ' नङा बाहाय सानैसो इसे बैसो जानाय रखम फैफादों आरो। दा जों खोनादों बिसोरनाव माने बिसोर बुंदों जे आलासि हिसाबैसो फैदों। जुदि आलासि हिसाबै फैदोंब्ला बेजों गथ' गथाय सेंग्रा फिसाफोरखौ अन्तत 20 25 मानसि फैफादों। आलासि जुदि जानो फैदोंबा बिथाङा हारसिं फैनांगौमोन, लोगोआव सासे लाफाना फैनांगौमोन। दा बेखायनो जों फैदो होनना मिथिनाय रायजोफ्रा थांबाय। जोंहा बेयाव सोंनो गोनां दङ बिथांनियाव, बुंनो गोनां दङ बिथांनियाव, मोन्थाय दङ जोंहा, अधिकार दङ बुंनायनि, सोंनो नाङा। जिता जों जेला हाबियो अब्ला गामिनि सासे लेक्सार होबाय थादोंमोन। बे लेक्सारजों एसे खोनासंदों। बिनि उनाव बुंबाय मा इसिनिफ्राय जे रायजोनिफ्राय माबाफोर बुंनो गोनां दङ नामा। ओमफ्राय आं सिखारनानै बुंबाय जे 32 नं समस्तिनि बिथां डिपुटि स्पिकार नेरसोन बर' सार होननानै आं बिथांखौ बुंदों जे थांनाय 5 बोसोराव बिथाङा जों गामियाव 5 बोसोरनि एसे सिगाङाव फैनानै बुंदोंमोन जे नोंथांमोननि मन्दिरनि मुङाव आर्ट फिल्डनि मुङाव 8 लाख होगोन होननानै। आरो बिथाङा खेबसे बुंबावदों मा CC ब्लक 300 मिटार बिथाङा सिना जाखाबाय, सेन्सर जाखाबाय होननानै बिथाङा बुंदोंमोन। जाय मा नैनि उनाव जागोन होनना बुंदों, मा नैनि उनाव जायाखैसै उनाव रायजोआ थांदों बिथांनियाव। बिथाङा बुंबाय ना जागोन आं थिकादार नागिरनानै आं बिथां मावनो होगोन। बिनिफ्राय अके रायजोफ्रा जागोन बिदिब्ला नेदों। नेनायनि उनाव मा जाहैबाय स्किमानो थांबायनो। माबोरै थांलायखो बेलाय स्किमानो थांबाय लासिंसिं। बेथ' जों फोथायाखैसै, बिदि नंखाय। निस्सय बियो नंखाय। रायजो राजानो माने थगायदों, धरा सारदों। आरो बिथाङा नुवाखै नामा, बिथाङा बै खालि बे लामासिम फैदों। लामाया गाज्रिथार। बिथां गारि लाबोदोंमोन, गारिखौ बबा गारबोदों, बाइकजोंसो गाखोबोदों। बिनि बडिगार्ड माने बडि लादों, बिथाङाबो बाइकजोंसो फैदों। होमबा नायदो गामिया मा उन्नत जादों। आगोला जेरै एरै बेनो। बेखायनो गामिनि रायजो राजाफ्रा ओरैबायसा माने बिनि सायाव माबा मोनबाय, माने हामा नांदों, रागा जोंदों जे नोंथाङा 17 बोसोर सासननि उनाव दिनै फैदों, मा नुदों जों, मा नुखो? जेबो नुवाखैसै। बेखायनो नोंथाङा बेयाव जागा गैया, नोंथांखौ जों जागा होआ। दा बिनिफ्राय आउट गो बेक होननानै बुंनाय जादों।
जोङो नैयावगा नङा नङा जों सैथासो जों खोनासङा जों खोनासङा बेबायदि बिथांखौ बुंदों आरो बिथांमोना बुंदों मा 10 लाख दाखालि जे मियायो गामिनिफ्राय जे गैजेरमाना थांनानै बिपिएफआव हाबदों होननानै मोनसे मिडियायाव भाइरेल जादोंना बिथांमोना बिथांमोना कुनु हयथ' पार्टिनि जेबो मिथिया आरो जों नुनायाव बिथाङा पार्टिनि कुनु जुरित' गैया गथ'फोरा जुरित' गैया जों बिथांमोनखौ ओरैसो थाबायबायनाय बाइकजों थांनाय माबा थांनाय बिदिसो नुयो दा मा हिसाबै बिथांमोना लांखो सानैसो मानसिया जों बेखौ जों मिथिस'वा बिदि साननांगौमोन गथ'फोरा जे इयाव थांना बा मा जागोन मा जाया इयुननि खौरां सिन्था खालामनांगौमोन आरो बिथांमोना बुंबावदों जे जायखिजाया बे मखनाबारि गामिनि माने सिगाङाव न'खरबाल' दंमोन दायो 20 न'खरा फैबावबाय होनना बुंदों बे मिसा बे नंखाय कुनु दिन जों फोथाया नंखाय आरो बिथांमोना बै खालि सानैसा थानानै गावस्रानो लाजिनो मोन्दों ना मादों जों मिथिया जों सैथोखौसो बुंदों सैथोखौ बुंनायाव बिसोरो माने नंखाय सानो सैथोखौ बुङा बिसोरो रागा जोङो खिन्थु बिदि जायाना नोंथ' रायजोफोरा दङ जों नोंथांमोनाबो दा फैदों नोंथांमोनाबो फैदों बिथिं लामाफोरा मा रोखोम बिदि आरो बिसोरो निमाहा बिनाया जों मिसा जे कुनु दिन रायजोआ बिदि थाङाखै बिथांमोना सानैसो गथ' लांनानै नेरसिनि खाथियाव थांनानै सारोन जादों ना जइन जादों जों मिथिया थांनानै बिथांमोना बुंदों बे 25 गाहाम न'खर जोंनो रोङोना बे मिसा नंखाय बे नंखाय मथथे जों गामियाव 100आव जोंनि इउपिपि लेन्डआ 80% दङ जोंनिया 80% बे राइट आरो जों 32 नं धारिगाव समष्टिनि बिथां दावबायसा बर' इउपिपिएलनि बिजाथि जों बिथांखौ जों देरहासार होगोन आरो बिथांनि जिथु ट्रेक्टर सुबिया भट होनाय बिथांखौ जों 100% जों देरहाहोथारगोन लोगोफोर लानानै जों खौसे जानानै जों नेरसोन सारखौ जों ओरैबायदि खोथा होननाय जादों होननायाव जों बिसोर होनबाय मा जों बे होनदो मा सारा दे र' लाखिथ' नोंसोरो खोथाखौ आंनि खोथाखौ खोनासं जों होनबाय जों खोनासङा नोंनि खोथाखौ जों खोनासङा जोंहा नोंनि खोथाखौ खोनासंनानै जों दिनै नै 17 बोसोर जालांबाय जानायाव होनबाय मा जोङो होनबाय मा नोंनि खोथाखौ जों खोनासङा जों जेबो खोनाजा जोंहा उदैयानो बुंजोब्बाय नोंनि खोथाखौ खोनासंनानै जोंनि आलिया मा जाना दोङो नों 1 किल' गोजान मिटाराव मानो गारबोनांगो गारिखौ बाइकजों मानो फैखो नोङो दिनै सासे एमएलए जानाया एमएलए जानानै नों सासे एमएलए जानानै नों मानो एसे एफा गोजानाव गारिखौ गारनानै फैखो थाबायना मानो फैखो मालायनि बाइकआव मानो बारखोना फैखो बेया लाजिनाय दंना गैया नोंहा बेबायदि जों होननानै जों होना हरनाय जादों थांनाय 29 अक्ट' खालि बिथांमोना जे फैनानै नेरसोन बर'आ फैनानै डाइरेक्टयै गालानि न'आव थांदों गाला बिथांनि न'आव डाइरेक्ट बिथांमोना थांनानै जेनेबा बिसोरो केम्पिं खालामाखै होनना बुंदों दा बिथांमोनाथ' डाइरेक्टयै जों नुनायाव जों मिथिनायाव डाइरेक्टयै बिसोरो माने इलेक्सननि केम्पिंआवनो फैनानै बिसोरो सानैसो मानसिफोरखौ लांनानै बिसोरो ज' खालामनानै बिसोरो इलेक्सन केम्पिं खालामदों दा बेखायनो जोङो गामिनि मानसिफोरा जे जोङो उत्तेजना जादों बिसोरखौ नुनानै जोङो गाज्रि मोननानै बा दुखु मोननानै जों बिथांमोनखौ जोङो थांनानै जों माने सावरायदों आरो जेनेबा जों बुंदों मा जे नोंथांमोननि जों लेक्सारखौ जों खोनानो फैयाखै मानो होनोब्ला जों बिथांमोना 17 बोसोर जोंनि हाखन खालामबोबाय दिनै बिथांमोना जोंनि गामियाव जेबो मोनसे खामानिखौनो मावाखै बिनि थाखाय जोंनि रायजो राजाफोरा गथै खौसे जानानै जों बिथांमोनखौ जोङो माने गबेक होनानै जोङो धनि होदों दिनै बिथांमोना बायदि बुंबाय थादों नाथाय बेफोर खोथाया नंखाय दाखालि बावैसो जोंनि बिनि अखानायै जोंनि गामिनि 3 साब्रैसो सेंग्राफ्रा थांनानै ओजों जयनिं जाहैदों नाथाय बिथांमोना जयनिंसो जाहैदों जेनेबा बिसोर मा बुंदों रादाबाव बिसोरो माने उल्था खोथा बुंदों जेरै गामिनि जानानै बिथांमोना माने मा होनना बुङो गामियानो गथै माने बिसोरनि माने माबाफोरखौ गाज्रि बुंनायफोरखौ खोथाफोरखौ बुंनानै बिथांमोननिया माने आर'ज गाबनाय खोथाखौ बुंदों आरो बे नंखाय खोथाया कुनु दिन बे जानो हाया जों रायजो राजाया जों बिथांमोन कुनु मथे जों सापर्ट खालामाखै बेखायनो जों फैबाय थानाय जिपिटिसिनि इलेक्सन 32 भेरगाव समष्टिनि बिजाथि बिथां दावबायसा बर'नोनो जोङो गामिनि गासै रायजो राजा सावरायनानै जोङो थांखि लाबाय जों बिथांखौनो देरहागोन आरो बिथाङा माने बिपुल भटआव 100% बिथाङा जिथिगोन जोंहा मोनसे फोथायनाय दङ जाय सानैसो साथाम मानसिया मैया सुबुंफोरा मैया जेनेबा नेरसोन बर'आव थांदों बिथांमोना कुनु माने समाजनिबो बिथांमोना कुनु खामानि मावफेराखै आरो बिसोरो समाजनिबो कुनु लोब्बा गैया बिसोर नाब्ल' गथ' बिसोरो लोंनानै जानाय सानफ्रोमबो थायो आरो जायनि न'खराव दङमोन बिथां गालाया बिसोरखौ कुनु माने लोंनानै जानाय लाखिनानै बिसोर उग्र खालामनानै बिथांमोनखौ मैया दाखालि लाना थांदों बिथाङा जयनिं होनानै
सानैसोआ कुनु माने भटनि लिस्टआनो गैया बिसोर कुनु माने जेबो समाजनि माने खोथाफोरखौनो बिथांमोना जेबो साननो रोङा आरो मिथिया मावफैनो हायाखै दा बिथांमोना बिदिनो जायै लोङै बिथांमोना माने माबा खालामनानै गामिखौ एसे माने गुलु गुजुं खालामनो कारनाव बिथांमोना बे माने माबाखौ खालामबाय थादों आरो जायफोर मोखनाबारि गामिनिफ्राय BPF दोलोआव जइन जाहैदों बिसोर जाहैनायफोरा बुंदों मोखनाबारि गामिया दाख्लै BPF बर' फैनायाव जा एसे माने खुद्रिनानै गावनि खस्थ' मोननायखौ खुद्रिनानै बिथांमोना जेबो खामानि मावैखौ रायजोफोरा खुद्रिनानै एसे दावराव खालामनानै जों रायजोफोरा नेरसोन बर' BPFनि जेबो खोथा खोनासङा होननानै होखारहरनायखौ आरो मैया जानो हागौ बिथां नेरसोन बर'आनो माबा मोनसे फाव फान्दायनानै मोखनाबारि गामिनि सानैसो सेंग्राफोरखौ हयथ' थाखा फैसा बा माबा मोनसे होनोबो जानो हागौ जायनि जाहोनाव मैया मोखनाबारि गामिनि साब्रै साबासो सेंग्राफोरा भटार्स गैयि सेंग्राफोरा नेरसोन बर'नि न'खराव थांनानै जइन जाहैदों बिसोरो जोंनि UPPनि मानसि नंखाया बिसोरो ओरैनो माने बिसोर BPFनिबो आसल मानसि नङामोन बिसोरो ओरैनो माने थांलाय फैलाय माबा सकफोराव थाङो फैयो बिदिनो टाइम जाबा न'आव ओंखाम जायो बिदिनो माबायो आरो बिसोरो जेबो माने रावबो पार्टिजों सोमोन्दो गैयामोन आरो जोंनि मोखनाबारि गामियानो दाखालि जा अपमान खालामना हरबाय बिनि माने निमाहा बिहैदों होननानै बिथांमोना BPFनि जितु प्रेसिडेन्ट बिथांमोना बुंदों बे नंखाय जोंनि मोखनाबारि गामियाव 50 घर दङ 50 घरनि मात्र न'सेल' मेन BPF दङ आरो जायफोर मैया गालाबर बे BPFजों थांफानाय सानैसो सेंग्राफोरा ओरैनो आरो बिथिंबो गैया बिथिंबो गैया बिसोरबायदि मानसियासो मैया जइन जाहैदों जोंनि मोखनाबारि गामिया BPFखौनो एखेबारे मोजां मोनखाया मानो होनब्ला जोंनि मोखनाबारि गामिनि गासै लामाफोरा दैजों लोमजोबनानै दङ 17 बोसोर जाबाय बेसेबांबार जों नेरसोन बर'नि न'खराव थांबाय जोंनि गामिनि खामानिखौ लामाफोरखौ मोजां खालामना होननानै बुंदों थेवब्लाबो बिथाङा जेबो माने खालामाखै नै दिनै भटनि समाव फैदोंमोन दा जायनि जाहोनाव जों मोखनाबारि गामिया बिथां माने BPFनि मानसि बा BPFनो जों भट होआ UPPनो भट होगोन जोंनि 30 भेरगाव समस्तिनि दावबायसा बर' बिथांनोनो जों भटखौ होगोन आरो जों फैबाय थानाय जितु माने इलेक्सन बेवहाय जों UPPखौ सरकार दानो हानाय बायदि जों जानजि खाफ्राखाबाय जों बयबो माने खौसेयै मोखनाबारि गामिया